दा आदाया जि मावदों बेनो धोरोम बिथाङा दायो जोंनि थाखाय बर' हारिनि गेजेराव सनु सुद जोनोम लादों जोंनियावबो सफैबाय सौयियाव थायोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेबायदि लुफुंनो हानायखौ जों गोजोननाय मोनदों सरकार होनो हायिखौबो होदों सरकार होनो हायिखौबो होदों जों मोनदों गोजोनदों जोङो मोजां मोनदों आरो नांगौ बेबायदि होबाय थाग्रा मानसि नांगौ ना नाङा मादि मोनदों जेनेबा गोसोआव दा गोजां बोथोर फैबाय मोजांनो आरो फैबाथादहालागै बिदिनो खुंलांनो हाथों मोजां मोनदों बर' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बर' हारिया बे भिडिअखौ नायनानै बुजिनांगौ साननांगौ गोनां बहुद बाथ्रा दङ दिनै सासे आदाया जोंखौ लिंहरदों बिथाङा बे एरियानि मोनसेल' धोरोम बा मोनसेल' गामिनि बा मोनसे हारिनि मानसिफोरनो नङा बे ओनसोलनि जायफ्रा निखावरिथार गोरिब बिथांमोननो बिथाङा दा गोजां बोथोर सफैनायलाय गांसे गांसे कम्बल राननानै होनो नागिरदों बिथाङा कुनु पार्टिनि मेम्बार बा चेयारमेन बिदि नङा गावनि गोसो खुसिजों बिथाङा गोरिबफोरनो बिथाङा कम्बल गांसे गांसे गोजां बोथोर सफैनायलाय होनो नागिरदों दायो जों बिथांखौ साबायखर होनांगौ बर' हारिया बेबादि जोंनि बर'नि गेजेरावबो सनु सुद उजिदों आरो जों बेबायदि व्यक्तिखौ जोङो मानिनो गोनां आरो जों बिथांखौ सापर्टबो होनांगौ दायो जों बिथांनिफ्रायनो सोंना लानोसै बिथाङा जेनेबा मा खुसियाव मा साननानै राननो नागिरदों बेखौ जों सोंनि आदाया जे जोंखौ लिंहरबाय जों मिथिना मोनबाय नोंथाङा बिराद मोजां खामानि मावदों दायो गोरिबफोरनो जिथु ब्लेंकेट नोंथाङा गोजां बोथोर फैनायखाय गांसे गांसे राननानै होदों रानना होनो नागिरदों दा रानथ'वाखै रानगोन बे जेनेबा नोंथाङा गोसोआव मा साननानै जेनेबा गोरिबफोरनो सहाय होनो नागिरदों प्रेक्टिकेलि आं मिथिगौ जे गोजां बोथोराव गांसेल' कम्बल जोमना उन्दुयोबोला गोजां गाया थ' आं बेखौनो सिन्था खालामबाय थ' गैयिफोराथ' दामि कम्बल गांसे जोमबानो गोजां गानाय कम्बल गैया माहाजोनफ्राथ' दोङो गांसे जोमबानो गोजां गागोन थ' बेनिखायनो जायफ्रा एखेबारे आर्थिक माने अबस्था मोजां नङा अबस्था गाज्रि बिथांमोननि थाखाय आं सिन्था खालामनानै दा आं 100 जन व्यक्तिनो सासेयाव गांसे करि कम्बल होनो थाखाय आवगायबोबाय आरो 100 जन मानसिनो बिथाङा 100 खान कम्बल होगोन कम्बला गांसेयाव बेसे लानाय गांसेयाव हलसेल हिसाबै 800 टाकायाव मोनबाय होमबा बिथाङा 80,000नि दायो 80,000 बे ओनसोलनि गोरिबफोरनो बिथाङा गांफा गांफा कम्बल होनो नागिरदों आदाया जबफोर मावो नामा आंथ' जेबो जब मावा आंखि आंहा पार्मानेन्ट जेबो बिजनेसबो गैया ओरैनो फिसा बेला बिदिनो जि मावो बेखौनो आंनो अनलाइन होननानै बुंबा मिथियो आंखौ सोरबाफोर आं माबा मोनसे बिहरोबा बिसोरो राना होनाय जायो आंखि दावदै प्लेट मोनसे बिहरबाबो आं हैनाय जायो मानसिफोरखौ आं सहाय खालामो बिथाङा फिसा बिजनेस मावो जाहैदों आरो बिनि प्रफिटखौनो बिथाङा गोरिबफोरनो रानना होनो नागिरदों आथिखालाव मानसिफोरा धोरोमखौ लानानै मन्दिर मस्जिद गिर्जाफोरावसो रांफोरखौ दान होयो पार्सेन्ट सिस्टेमै नाथाय बिथाङा गावनि खामायनायखौ बे जिथु पार्सेन्ट बे फैसाखौ बिथाङा गोरिबफोरनि थाखाय होनो नागिरदों मेन धोरोमा बेनो मानसिफोरा धोरोम होनोब्ला मुस्लिमखौल' सानो ख्रिस्टानखौल' सानो हिन्दुखौल' सानो खिन्थु धोरोमा बेनो धोरोमनि ओंथिया बेनो दा आदाया जि मावदों बेनो धोरोम बिथाङा दायो जोंनि थाखाय बर' हारिनि गेजेराव सनु सुद जोनोम लादों जोंनियावबो सफैबाय जों नुनो मोन्दोंमोन मुम्बाइआव लकडाउनाव सनु सुदआ गोरिबफोरखौ जोबोद मदद होदोंमोन जियानो जादोला बिथाङा आदाया जेनेबा मोजां खामानि मावदों दायो बेखौ सोलोंनांगौ जों बर' हारिया गोबां दङ आरो जोंनि गेजेराव बिथांनिख्रुइ गोबां खामायग्रा व्यक्तिफोर दङ नाथाय बिथांमोना दिनै मन्दिर मस्जिदावसो जेनेबा गिर्जाफोराव दान होयो नाथाय गोरिबफोरखौ अननो रोङा जोंनियाव बिदि गोरिबखौ अनसायग्रा बिदि व्यक्ति 10 जनसो थायोब्ला जोंनि बे ओनसोलनि व्यक्तिफोरा डेभेलप जागोन गासैबो बुजिगोन आरो जोंनियाव गोरिब थानाय नङा बेबायदि व्यक्ति जोंनियाव 10 जनसो जायोब्ला
नै मानसिफ्रा जमा जाबाय কম্বল ল'ব আহিছে দে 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 কেনেকা লাগিছে মনটো ভাল লাগিছে যোনি মাতিছে চেয়ারম্যান নাকি চেয়ারম্যান কোনটো পার্টির जाया लिंहरबाय जेनेबा नोंसोरखौ दायो होइन त यहाँको जिसे Sesuai bola kok. जिसय बुलाको जिसय के चेयरमैन हो होइन तथापि जेनेबा कम्बल दिबा बिचारिছে ভাল না ভাল লাগিছে बुढा बुढी मानव भालै लागिছে ভাল লাগিছে ঠান্ডা মাহিনা মা ভাল লাগিছে তো পুরাউनो बुढी मान्छे किन्नु सक्दैन दा लिंहरनाया नोंसोरखौ कम्बल होनो चेयरमैन ना मेम्बर ना सासे व्यक्ति व्यक्ति चेयरमैन नङा सरकारनि नङा मादि मोनदों जेनेबा गोसोआव दा गोजां बोथोर फैबाय मोजांनो मोजाङानो फबसादालागै बिदिनो खुंलांनो हादों मोजां मोनदों गोजांनायनिफ्राय बारग'सिगोन दङ दंनाया होमबाबो आरो मोजां मोनदों आरो जोङो गोदान गोदान जोंनो मोजां मोनदों आरो बेबायदि होबाय थाग्रा मानसि नांगौ ना नाङा नांगौ Siara orisini sih ini. Siarnya karena headphone जों जेबो मोना जोङो अननानै होनानै होदों जोङो बिनि बिबाय थादों जोङो बिनि नांबाय थागौ आशीर्वाद होदो आशीर्वाद होदों जों मोजाङै जों मोजां बियो थांनानै थाथों थांनानै थाथों माने जों थासान्दि दावबायानो हमलांनो हाथों बेबायदिनो थांनानै थालांनो मोनजालांथों बियो बेबायदिनो मोजाङै मोजां कम्बलखौ रानसिगोन नायना लानोसै कम्बल राननायखौ माबाफोर बुंगोन नामा कम्बल मोनबाय कम्बल गांसे मोनबाय बिनि थाखाय आं धन्यबाद मादि मोनखो कम्बल मोननानै मोजां मोनदों जोङो बायनानै जोमनो हायाना दुखिया मोनदों बेखौथ' सरकारा होआखै सरकारा होआखै बेखौ बे बिथाङा होदों दे माबादि आशीर्वाद होखो मोजाङै मोजां मोनजाथों बेबायदिनो मोनजालांबाय थाथों आरो नेक्स्ट बारावबो बिदिनो मोनफिनथों होनो सरकार होनो हायिखौबो होदों सरकार होनो हायिखौबो होदों जों मोनदों गोजोनदों जोङो मोजां मोनदों नांला आरो नांगौ नांगौ थांथ'ना दै थांथ'ना मोननै थांथ'ना मादि मोनखो आदाया गोसोखौ खुलुमबाय गिबि गिबियावनो आं बेबायदि होनो हानानै खोब गोजोननाय मोनदों खोब खुसि नोंथांमोनाबो लाइफआव बिदि खनसे खामानि मावनानै नाय गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो जोंबो बिदि बिथांनि बायदि मावनो हानांगौ नोंथांमोना नुबाय कम्बल राननायखौ हाथों आरो बिनि फिसाफोरा फरायदों फरायनानै मोजां जालांथों Sana, nungkulay na, kunin ba duta ko je? Pasalusin na. Hadis itu mana
saya sebut namanya. Aku baru Shermin Pramogo. Gejeron खुलुमबाय. बिदिनो मोनजालांबाय थाथों. फैनाय बोसोरावबो बिदिनो मोनथों दिसय. माने जितुनिखि आंनि इनकामनिफ्राय आङो 10% खौ प्राय बोसोरसे आं जमा खालामनानै आं बेखौ सिन्ताधारा खालामनानै बेबायदि होनाय जाबाय आरो दा जों नुबाय गोबां कम्बलजों गोदान कम्बलजों जुदि बुंदों बाहायदों मोनसे मोजां थासारिखौ लाखिनो हायो दा नैबे समाव गोबां माने बिथांमोना दङ थाखाय बेबायदि होनायखौ गोजोननाय मोनदों जोङो आरो इयुनावबो बेबायदि मोननो लुबैयो नामा मोननोखौथ' जोङो लुबैयो जेनेबा अननानै होनायखौ जोङो आजावो आरो थिगानो दङ दे बिथाङा अननाय माने बिथांनि अननायनि जि अननानै होदों बेखौ माने आरो फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे बिथाङा गोलाव जिउजों माने थाबाय थायो बेखौबो लिरदों आरो गोबां दङ बिथांनिफ्रायबो नैबे समाव मिथिनो मा बुंगोन नैबे समाव दिनै कम्बल मोनबाय गोजोननाय मोनदों आरो नोंथांखौ हामबाय होनदों बेबायदि अननानै जों गैयिफोरनो कम्बल होनायनि थाखाय आरो बेबायदिनो थांसै मा मेसेज होगोन नोंथांनि न'खरखौ मा मेसेज होगोन नोंथांनिफ्राय बेबायदिनो होथोंसै आरो मोजां आं हायावसो गाबलायदों आरो जों गोजोननाय मोनदों दा बेनो बिथाङाबो माने साबायखर बावहरदों जिहेतु गोजां बोथोर सफैनाय लोगो लोगो गोबां माने खस्थ' खालामनानै बिथांमोना गोजोननाय मोनदों गैयिफोरनो बेबायदि होनायखौ जेनेबा जों सानो होनो थाखाय नाथाय हास'यैयाव थायोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेबायदि होफुंनो हानायखौ जों गोजोननाय मोनदों